लोगोफोरनिया ना कारा बोनोसै नै आं हारसिं हायिनि माथो होदों मा फाग्लाबो हारसिं हायिनि आं ओइ जरे जरे नै आंनि खारबोग्राफोरा मा होननानै बिसोरखौ रायदावबावगोनब्रा आं एसेबां बुरजा सेंग्राफोर हेल्प खालामदों आंखौ गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ लोगोफोर आङो चिराङाव मोनसे जायगायाव माने सबायजार बेनिफ्राय मा गामिमोन दा फैनाया दैसुमगुरि बेयाव मोनसे खामानि दंमोन बेनिफ्राय लोगोफोर आंना गारिया सबायजार मोनफैनाय लोगो लोगो गारिया माने अरजोंनोल'सो एसे माबायाव थादों माने सालायालासे न'आव दोननाय जायोना आं देखायगासिनो नोंसोरनो आरो बेजों लोगोसे आंखौ माने बेयाव फैनायाव जाय जायगायाव आंना गारिया अरजोंनोसैमोन बे जायगायाव आंखौ बे जायगानि सासे आदाया आंखौ माने ओरैबायदि हेल्प खालामबाय आरो आंजों सासे फंबाय दङ दानसोरां फंबायाबो आंखौ हाजासे हेल्प खालामबाय बेनिफ्राय आं दा आदाखौ देखायगासिनो दङ ओमफ्राय आदायाबो मोनसे चेनेल दङ आदानि चेनेला फिसा नङा आदाया गावनि चेनेलाव नुजायाखै आदानि चेनेला जोबोर गिदिर SB अफिसियेल आदानि चेनेलाव मा भिडिअ होनाय जायो आदायानो बुंना होदो दे खाना खुजा खननाय आदानि आइ जोंनि मामोन बेयो बर' खाना खननाया खाथिनाथ आदाया बै खाथिनाथ मोननि भिडिअ होग्राया बे आदायानो ओमफ्राय मोक्साद आलि बर'नि बिराद मेथाइ मोजां खनो बे भिउआथ' जोबोर बुरजा ना 16 लाखनि एबाब जाबाय 16 लाख गाहाम आदानि माने आदाया जाय भिडिअखौ होदों माने खाना खुजा खननाय बे 16 लाख गाहाम भिउ ओमफ्राय साबस्क्राइबाबो आदानिया बुरजा जाबाय 23,600 सामथिं लोगोफोर आदाया बेनो SB अफिसियेल जायखौ दिनै माने खाना खुजा खननायफोरखौ आदाया देखायगासिनो दङ लोगोफोर आदाया चिरांनि बेनिफ्राय लोगोफोर आंनि जेसेबां माबा दङ फलोवार्सफोर दङ अननानै आदानि चेनेलखौबो सापर्ट खालामना हो आंबो आदानि चेनेला आंनो अलरेडि साबस्क्राइब दंखायोमोन बेनिफ्राय चेक खालामबाय आं नायखायोमोन आदानि चेनेलखौ बेनिफ्राय आदाया आंखौ ओरैबायदि हेफाजाब होबाय आंनि काराथ' दा बोनांसिगोनसो माने आरो बे जायगानि माखासे सेंग्राफोर आरो आंखौ मदद खालामबावदो दा बिजनेससिम बोना लांगोन आंनि कारखौ माने जोंनो हागौ आरो खुनु गेरेन्टि गैया इन्जिना माने गुदुं जाजोबनानै धुङा फोजोबदो माने आं बेनिखायनो आरोबाव खेबसेबाव बुंगोन आंनि गासै फलोवार्सफोरा आदानि SB अफिसियेल चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो आदाखौ हेफाजाब हो अलरेडि दंखायो माने 23K दंखायो आरोबाव माने हाजासे खालामबावना हो मानो होनोब्ला भिउआ दङ 16 लाख गाहामालासै खिन्थु साबस्क्राइबा खम आदानि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै हो आङो आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना आदानि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होगोन आरो नै लोगोसे आंजों फंबाय दङ दानसोरां आंबो रिकुवेस्ट खालामो SB अफिसियेलनि जेसेबां आंनि फलोवार्स लोगोफोर बे ब्राउनि चेनेलखौबो जेम्स मोसाहारि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै शेयार कमेन्ट खालामनानै हो गोसोबादि आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय आं आरो भिडिअ बुंबावगोन आदाखौ आदानि मुंखौ होलाय खेबसे आंनाथ' ओरैनो सन्तोष बरगयारि आदानि मुङा सन्तोष बरगयारि आदाया आंखौ ओरैबायदि हेल्प खालामबाय माने आं जोबोर मोजां मोनबाय दाबो आदाया आंखौ गावनि गारिजोंनो लाना थांगासिनो दङ आं जोबोद मोजां मोनखायो ब्रादारखौ माने लाखि दिनैहाय आंनि प्लेसावनो लोगो मोनदों माने आं गोजानाव थांनानै लोगो हमहैनो आंहा समायनि अभाब बिनि थाखाय आङो दिनैहाय लाकिलि जायगायावनो लोगो मोनदों बेखायनो आं मजाद फिसा होमब्लाबो ओरैनो जास्ट लोगो थांलाय फैलाय मदद खालामनो हादों आरो जाय समाव आंनि गारिया अरजोंसिगौमोन बे समावनो माने स्पटआवनो माने आंखौ हेल्प खालामग्राबो लोगो मोनखादों रायजोफोर आरो मा बुंगोन रायजोफोर सोरखौबा हेल्प खालामोबा बेफोरबायदिनो हेल्प मोनफिनो खोमा आं बेखौ माने आं सानो आरो दा नङाब्ला बेसेबां प्रब्लेमाव गोलैगौमोन अब्ला लोगोफोर आरो जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आदाया आंखौ हेल्प खालामबाय आरो नै जोंनाल' फंबाय आरो गुमा फाग्ला फंबाय गासैबो सिनायखाजोबो माने बिसोर हेल्प खालामदों गारिखौ देखायगासिनो आरो आदा जोंहा SB साइन आंखौ जोबोर हेल्प खालामबाय बिसोरो दिनै आं कारखौ देखायगासिनो दं कार बुजाया माने मा जाखो लोगोफोर सलायालासिनो दोनबाय थाबाय ओमफ्राय सबायजार मोनफैना धुङा गुजोबदो बे ग्रिन जाजोबलांदो थारमाने बे लिक जाजोबदों लोगोफोर बेनिफ्राय अर जोंहासै जोंनायबा गैलामोन आङो बेनिफ्राय आंखौ सबायजारावनो गोबां मानसि हेल्प खालामबाय लगे बेवहायनो आइया
आंनाव गालांबानो जासिलै दा गुमा फाग्ला फंबायनो नांगोन होसिगोन ना लांदो जागोन दे फंबाय रिजेक्ट वाइजेटनि बायदि फुख्रि मोनसे आं मावनांदों फैसा होनानै आरो मोजांथारलै नोंसिनि आरो भितरावबो लामाफोरखौ बानायजोबखाबाय अलरेडि जोंनि बाक्सायाव जाबायदि आनडेभेलप माने लामा जायाखै ओमफ्राय गुमा फाग्ला मोननिथिं मालाय मोसौ गलिमानि फाखा गोजा बिपिएफ सरखाराव बानायखाजोबना थांबाय मालाय इउपिपिएल सरकारा बानायनांगौ दरखारानो गैया आरो माला फैफिनगोन फैगोन साननैसो ओमफ्राय मिरामिस मोनजानो जाबाय दे मालाबा मोजां जालांदो मोसौफोर बायनोसै सानसेफ्राव ओरै लायनोसै मोसौ जाया आं नों नुफेरखायाखै दा सादिफोर नुफेरखायाखै दा नों मैसो जाया मैसो जायो दा मैसो जायो एम्बु जायो दा एम्बु जाजायो आं बुथारा खिन्थु जागोन जानोसै थेंक इउ गासैखौबो माने चिरांनि जेसेबां आंनि फेनफोर आदा ओमफ्राय एसबि अफिसियेलाथ' आदाया बेनो आरो बै बसालाय आरो बेखौ सिनायाखै बेखौ आदाखौ सिनायबाय बेखौ होनदा बैखौ बै आरो नोंसोरनिया जोंनिसो डेभेलपसिन नोंसोरनि बे एरियाया लामाफोरा आरो मोसौ गलि लांनाय मानि फाखा लामा माने इउपिपिएल सरकारा बानायथ'लायनाङा आरो दासान्दि थेंक इउ गासैनिसिमबो थेंक इउ इउ आर वेलकाम लेट आरोना जाबाय